दैबारि गेजेरनिफ्राय ब्लग्स लागासिनो लोगोफोर जोबोर इन्टारेस्टबो नांदों हराव सायाखैमोन जाबोर गोजा फिसारि बायदो नामा फिसारि सप्ता खनसे हाबावनांगौबाथ' रिलिफआव थांनांसिगोन ओरैजाय दै हाबदों नामा नोंसिनि बारिफ्राव गोरोबाय र' दुब्लिखि थांनि थ' नैबे समाव पिस गाखांफैबाय दानिया जों दुब्लिखि थांनि जोंना नै दैलांबाबो ना गुरगासिनो दङ मोनदोंना नै मा ना मोनगासिनो Berlai, apa ke? Mana nang berlai nih kita? Bisa nak muita jam tarkan. Muita dulu. Habis saya nih ayam nak. Dokan aja na olam saujubay. Goबाङा आमथिसुवा समावनो एडभान्स माइ गायदोंमोन एक्चुअली जोंनि जायगाया गोथौ बेखायनो बांद्राय एडभान्स माइ गायजाया अब्लाबो आमथिसुवानि सिगां जाखिनि माइ गायदोंमोन फ्राय गोदोजोबनायनि लामायाव दैज्लां समाव बेबायदि सरा हायो जायखौ गोबाङानो खखाबो बुङो नामा बावैसो सिगां फेसबुकआव आपल'ड होदोंमोन मोनसे बेनि डिजाइनखौ स' बेबायदि जोंनिया नैबे समाव दुब्लियाव सरा खायो लोगोसे बेवहाय फुंनि समाव गोबां ना मोनदों जोंहाबो मोनदों एक्चुअली बे जोंहानि हा आं दा नायनो फैदों जोंनि हायाव गोदानै फोनाय खोथिया बावैसो सिगां फोदोंमोन आमथिसुवानि सिगां स' बेनि कन्डिसनखौ नायोब्ला आरोबाव 1-1.5 घन्टासो अखा हाबावोब्ला बे गोदोसिगोन खोथियाया गोरलैमोन उपाय गैया दुब्लि गेजेर नोंथांमोना नुहुरनाय बै गुवार एरियाफ्रा दैजों लोमसावजोबजानाय बायदि जाबाय स' जोंनाव बांद्राय एडभान्स माइ गायजाया मानो होनब्ला जोंना गोथौ जायगा बेनिखायनो आमथिसुवानि सिगां जाखिनि हादों मानसिफोरा गायदोंमोन स' दैया मा खालामो नायनोसै आरोबाव जुदि बेबायदि कन्टिनिउवासलि जुदि सानसे साननै हायोब्ला बेफोराव गोदोनासो दै जासिगोन बे सावगारिनिफ्राय मोनसे खोथाखौ जों बुजिनो हायोदि मोस्रोमफ्रा जेसेबां खैफोद जायोब्लाबो खैफोदनि समाव नाथाय बिथांमोना लोगो नागारा बे खोथाया बेवहाय फोरमान मानो होनब्ला बेवहाय सोरगिदिं दै बुंफबदों बेबादिनो जुदि सुबुं माहारिनि गेजेरावबो बेबायदि खौसेथिया थानायमोनब्ला थारैनो जोंनि गेजेराव एना एनिया जानाय नङामोन जेराव मोनसे खखा बेयाव ना नांनो नाङाखै एक्चुअलि बेवहाय ना नाङाखै बेबायदि सायो बेखौनो जाननि सिङाव जों बेबायदि सराखौ दोनो दा फुंनि समाव नायनानै लांबाय एक्चुअलि मोनदों 2 केजिसो मोनदों सिंगा ना फिथिख्रि बेबायदिनो बोथोरनि लकेल ना मोनदों दा समाव नांथ'नाय नङा दैया अभार जादों नाथाय गाबोन फुंबिलि समाव नायोब्ला 1 to 2 केजि आरामसे मोननो हायो आरो मर्निं टिभि अन खालामनायाव नुनो मोनदों क'क्राझाराव गोबां दैबाना जादों क'क्राझार टाउननि गेजेर बेबायदिनो गोबां जायगाफ्राव दै जादों नाथाय मेडियाफ्रा सहैस'वाखै स' नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामगोन नोंथांमोननि एरियायाव जाफोर दैबाना जादों बेफोरखौ ससियेल मेडियानि गेजेरजों दिन्थिनांगौ बेबायदिनो मोनहैस' हायै जायगाफ्राव समाव ससियेल मेडियाया खामानि होयो बेबायदिनो गोबां रिलिफआ नैबे समाव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनगोन मानो होनब्ला दैबाना जादों जायगा गोबाङानो न' नागारनानै रिलिफ केम्पआव थानो गोनां जादों स' बेबायदि जुदि कन्टिनिउवासलि आरो सप्ता खनसे हाबावोब्ला नाथाय जोंनि बे जायगायावबो जोंबो रिलिफ थानो गोनां जागोन बै नुहुरनाय बिल्डिं सानिफ्राय नोंथांमोननो फुटेजखौ देखायनि सानिफ्राय एक्चुअलि बेसेबां दै जादों नुहुरगोन आंनाव ड्रन गैथ'वा स' ड्रन बायनो हायैखाय आं बे बिल्डिंनि हेफाजाबजों नोंथांमोननो देखायनि बेसेबां दै जादों बिल्डिंनि सिरियाव गाखोबाय र' नोंथांमोननो बिल्डिंनि सानिफ्राय देखायनि 5th फ्ल'रनिफ्राय जोंनि एरियायाव एक्चुअलि माबायदि दै जादों नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना नुहुरनाय बे साथिंजाय स' बै एरियाफ्रा नैबे समाव लोमसावदों रेल लाइन थानायनि जाहोनाव बेखिनिजाय बांसिन दैया ओंखारबोनो हायाखै स' बै नुहुरनाय
रोमै रोमै एरियाया जायाव नोंथांमोना पोस्ट नुदों बेयो इन्डियान रेलवेनि रेल लाइन स' बेनि साथिंजाय बारनानैनो बाक्सा डिस्ट्रिक्टआ स्टार्ट जायो सानजाहा बै रोमै रोमै नुहुरनाय दंफां बारिफ्रा जोंनि गामि बेयो जोंनि दुब्लि बारि आरो नैबेथिंजाय खोलाहा बे सोनाबहा बेथिंजाय बेंगलि एसमिस गामि दङ लोगोसे बेनिफ्राय 12 किल'मिटार थोंजों सोनाबहा थांब्लानो बरपेटा जिल्लानि जा फेमास टाउन बा सिटिथ' जाथ'वाखै टाउन बे जाहैबाय बरपेटा रड बेनिफ्राय मोनो लोगोसे नैबे लामाजोंनो जोङो सर्टकाट थाङो नेशनेल हाइवेजों थांबा 35 किल'मिटारसो जागोन स' नैबे समाव थारैनो दैया जादों नोंथांमोना एसे गोजौनिफ्राय जानो हागौ ड्रन शट बायदि नुदों एक्चुअलि बे ड्रन नङा आं आदा सासेनि बिल्डिंनि साथाव दङ बेवहाय आदा सासेया लुफैदों जोंनिनो बे एरियाया 1 किल'मिटार जाफ्रामगोन पुराना गामिनिफ्राय स' नोंथांमोना नुहुरदों जुदि बेबायदि आरोबाव सप्ता खनसे अखा हायोब्लाथ' जोंबो रिलिफआव थानो गोनां जागोन फुटेजखौ देखायबाय स' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट्सनि गेजेरजों बुंहरदो लोगोसे बेबायदिनो गोदान ब्लग्स आरो इन्टारभिउ भिडिअआ कन्टिनिउ जुलाइनि 2nd उइकनिफ्राय जागासिनो थासिगोन दिनै दैबाना जानायखौ एसे फोसावनो थाखाय आं भिडिअखौ लानाय जादों बे ब्लग्स भिडिअखौ स' बेबायदिनो नोंथांमोना इन्ट्रेस्टिं ब्लग भिडिअ नुनो मोनगोन बेयो नाथाय DSLRनि फुटेज नङा बे स्पर्ट्स केमेरानिसो DSLR पार्पसाव आं एक्चुवेलि इन्टारभिउआव बांसिन बाहायगोन स' बेबायदि नोंथांमोना मोनलांबाय थासिगोन लोगोसे मोनसे रिक्वेस्ट जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि हालामाव दैबानाफोर जादोंब्ला फेसबुकफोरनि थ्रुयै पाब्लिश खालाम मानो होनब्ला बेवहाय जा आसाम गभर्नमेन्टनि गासै नैबे समाव दैबानाखौ नायदिंग्रा सुबुंफ्रा मोनहैस'जोबनो हायाबो जानो हागौ अब्लाबो ससियेल मिडियानि गेजेरजों जुदि पाब्लिश खालामोब्ला नोंथांमोना रिलिफफोर मोननो हानायनि सुबिदा जानो हागौ नैबे समावबो फिसा फिसा अखाया फैगासिनो दङ बेबायदि जुदि अखाया हाबाय थानाङोब्ला एक्चुवेलि प्रब्लेम जागोन नैबे समाव गोबाङानो कर'नानि थाखाय गावनि थांखिसिम थांनो हायाखै लोगोसे गोबाङा आसामनि बायजोआव थानाय सुबुंफोरा नैबे समाव फैफिनजोबदों खामानियानो गैया जाबाय स' बेबायदि जुदि बोथोराबो जोंजों जुजियोब्ला थ' थारैनो बिराद दुखुनांथाव मानो होनब्ला गोबांनि न'खराव नैबे समाव बन गैया लोगोसे सम बायदि गेसफोरखौ साप्लाय होनो हायाखै दैबानानि थाखायबो लोगोसे कर'नानि थाखाय गोबाङानो हम डिलिभारि लानो गोनां जादों एक्सट्रा फैसा होनानै स' नैबे समाव फिसा फिसा अखा हागासिनो दङ थ' बोथोरनि कन्डिसनखौ नायोब्ला नाथाय आरोबाव अखा हानायनिसो बायदि मोनो आङो थ' अखाया एसे थाथ'योब्ला मोजां जासिगौमोन आं दुब्लिनिफ्राय न'सिम फैगासिनो दङ 1 किल'मिटार जायो दुब्लिया स' नोंथांमोना देखायबाय बावैसो सिगां नैबे गामिनि हालोदा माबायदि नैबे समाव लोगोसे बेयो गोदानै बावैसो सिगां लामा खोदोंमोन पिचनि थाखाय नाथाय गोबां जायगायाव सुङा बा कालभार होयैनि थाखाय दैया जोंना बेबायदि अबस्था गामियाव थ' दिनैनिफ्राय आरो जुदि कन्टिनिउवासलि हाबावब्लाथ' उपाय गैला नाथाय एसे बुस्रांनाय बायदिबो नुयो बोथोरखौ अब्लाबो हागोन बायदि सानो दाबो नैबे समाव फिसा फिसा अखाया हालांगासिनो दङ स' गामियाव बेबायदि न'खर न'खर जायगा लाना दै हाबदों स' बियो जोंहानि आदैमोननि न' जोबथा गामिनि बे जोंहानि न' नायनानै ला गोदानै लुनाय न'नि सेरजों नै दैयानो दै बारिया मुंजोबथारदों स' बिराद दै बे खेबाव मानोब्ला बेबायदि दै जाखौ हमना मोनाखै स' नैबे न' गोदाननि सेर सेर दैयानो दै बे जोंहानि मोसौ दोनग्रा गलि न'मोन एक्चुवेलि थ' दा मोनायालागै मोसौखौ उनावसो खानांसिगोन मानो होनब्ला दैया प्राय बुंजोबनाय स' बे बोसोराव बिराद दै हाबदो माथिं हाबदो मोजां हमना मोनाखै स' बेबायदि जुदि सप्ता खनसेयावनो दै जादोंब्ला आरोबाव जुदि हाबावब्ला माबायदि अबस्था नायनानै लादो दिनैनि ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना दैबानानि नुथायखौ नुनाय माबायदि मोनखो कमेन्ट्सआव बुंहरदो लोगोसे
फैनाय जुलाइ दाननि सेकेन्ड उइकनिफ्राय बेबायदि कन्टिनिउ मोजां मोजां ब्लग भिडिअसफोरा फैगोन गोदानै लानाय DSLR जों नैबे नाथाय आंनि थाखानाय स्पर्ट्स केमेराजों लागासिनो दङ लोगोसे फुटेजआ एसे गोसोम जानो हागौ अखानि बोथोर आरो साथा लाबाय थादों बे साथाखौ एक्चुअलि भिडिअ शुटिंनि कारणे लाखादों आं र' नोंथांमोननो मोनसे जिनिस खोथायनि नोंथांमोननाव दंना गैयाथाय जोंनाव बिराद मोनो बे बुस्थुखौ फानसौ ना मा बुङो दैयाव थाग्रा बे दैयाव थायो आरो मोनसे दंबावो बे जाहैबाय बोरियाव थाग्रा स' बे नुथायनि गेजेरजोंनो बे ब्लग भिडिअखौ फोजोबनोसै आंनि आइथिंसिम फैदों नायनानै ला आंखौ एसे मोन्दों बे सेन्ट मोन्दों जानांगौ नै आंनि आइथिं फैबाय दं स' ब्लग भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आसा खालामो गुबुन मोनसे ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन गोजोन्थों